खुलुमबाय स्टुडिय'आव उदास्रि मुसाहारि मोनसे गोजोनथाव खौरां टिकेन्द्रजित बर'आ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय डक्टर बिमुंखौ मोननो हाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरकाटा गामिनि थागिबि मदन बर' आरो मीनाथि बर'नि फिसाज्ला टिकेन्द्रजित बर'आ बड'लेण्ड इउनिभार्सिटि बाय'टेक्न'लजि बिफाननिफ्राय 15 डिसेम्बर खालि प्रफेसार सन्दीप दासनि गाइड होनायजों PhD डिग्रीखौ उथ्रिसार जानानै डक्टर बिमुंखौ मोननो हाबाय। खुलुमबाय आं 2019 सननि 13 सेप्तेम्बराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजियाव जइन जादों PhD रिसार्चनि थाखाय। आं बे 6 बोसोरनि जार्नियाव प्रफेसार सन्दीप दासनि आन्दाराव PhDखौ एनरल खालामदोंमोन। बे 6 बोसोरनि जार्नियाव आङो मेन खामानि हिसाबाव मोनबा मेडिसिनेल प्लान्टनि सायाव खामानि मावदों। बे मेडिसिनेल प्लान्टनिफ्राय आङो बाय'एक्टिभ कम्पाउन्ड आइसोलेट खालामनानै ବିଭିନ୍ନ धरननि बेमार प्रतिरोगी हिसाबाव बे कम्पाउन्डखौ आइडेन्टिफाइ खालामनो थाखाय साक्सेस जादों। ओमफ्राय फिउचाराव आङो बे रिसार्चखौनो कन्टिनिउ खालामनानै ट्रान्सजेनिक प्लान्टनि सायाव खामानि मावनो गोसो दङ। बेनिफ्राय आङो बे खामानिनि थाखाय आंनि प्रफेसार सन्दीप दास गाइड सुपारभाइजार सारखौ आं साबायखर जानायदों। बेनिफ्राय आरो आंनि लोगोसे आंनि न'खरनि परियालनि गासैबो बिमा बिफा आबौ गुमै बेनिफ्राय आरो आंनि लोगो गासैखौबो आं साबायखर जानायदों। बेखिनियानो धन्यबाद। माब्ला PhD खालाम? PhD आंना जास्ट कमप्लिट जादों 9th of डिसेम्बराव आं भाइभा होदों। बेनिफ्राय PhD नटिफिकेसन आंना कमप्लिट जादों जे 15th डिसेम्बराव दाख्लै। बेसेबांसो टाफ जायो? बुंनो थाङोबा माखासे स्ट्रागल फैयो PhDनि गेजेराव, फाइनान्सियेलिबो जायो। बेनिफ्राय आरो किसुमान खामानि एक्सपेरिमेन्टफोरा साक्सेस जायाबा एसे स्ट्रेस गोग्लैयो। बेनि गेजेरावनो आंनि जि गाइडआ बहुत हेल्प खालामदों, लोगोसे न'नि फेमिलि मेम्बार्सफोराबो बहुत सापर्ट खालामदों। बे हिसाबै आं साक्सेस जानो थाखाय साक्सेस जानो हादों आरो। माने CSR नेट क्लियार खालामदोंमोन 2019आव। CSRआनो आंनो फान्डिं खालामदोंमोन एज ए फाइनान्सियेल सापर्ट। बे CSR नेट JRF नांनायनि उनाव माने बे मान्थलि हिसाबै स्टाइपेन्ड प्रभाइड खालामनायनि थाखाय CSR नेटखौबो आं साबायखर जानायनो थाखाय माबा खालामदों। धन्यबाद। आंनि फिसाला जे टिकेन्द्रजित बर'आ जिहेतु PhD क्लियार जानायलाय आंबो गोसोआ मोजां मोनबाय। बिनि आरो फिसानि थाखाय बहुत गोजोननाय मोनबाय। लोगोसे आरो गोजौ गाबावथों होननानै सानो फिसाया आरो मा सानदों बेखौनो साननानै आं बिदिनो बुंनो फोजोबो। बिथांनि फरायनायाव माबायदि मोगा-मोगि थासारिया माबायदि मोगा-मोगि जानांदों? नि फरायनायाथ' मोजाङानो जालांदोंमोन। फार्स्टनिफ्रायनो मोजां फार्स्ट डिभिजन पास खालामबाय थादों आरो MScबो फार्स्ट डिभिजन थांदों। दा PhDबो क्लियार जालांबाय। बेनि थाखाय गोजोननाय मोनबाय आरो।